Sound. Take 7. Action. By DJ Blog YouTube channel. So नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों DJ Blog YouTube channel बरायबाय. So finally guys दा आङो मामा लानो थांनो नागिरदों आरो बुहुत गोबावनि उनाव दिनैसो थांनो नागिरदों मामा लाहा बुंबाय दं आरो आंखौ मानो फैयाखै नाहाय दा दिनै थांनो नागिरदों आरो मामा लानो स नोंथांमोननिसिमबो ब्लग लाना फैखाबाय दा नै गारि गैयालाय साइकेलजों थाङासै आरो ना गाइस गारि So finally गोबोर फैबाय आरो ना दा माने गोबावथा जाबाय आरो ना थांथारिया माने बोसोरनै जालांबाय आरो आं थाङिया माने थांबाय थानोबो बायो आरो ना गारि गैया मा गैया साइकेलजोंनो गिदिंगासिनो थायो आरो ना जोंबो साइकेलजोंनो आरो आङो ओंखायनो थेवबो मामा लाहा लिंहरनायखाय दिनै थांनि खनसे होननायखाय फैबाय आरो ना गाइस स नायदो आरो ना गाइस नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ दा नै सकआव मोनफैदों आरो सकनि नैबे फोथाराव सेंग्राफ्रा क्रिकेट गेलेयो आरो मा नै गेलेयासै दा नै बिसोरो खानैबो नायबाय दं आरो दामाने फाइनेलि गाइस फैनानै गोजानबो फैबाय दामाने नै लामाफ्रा मोजाङानो जाजोब्बाय आरो सिगां आगोलावनो मोजां नङामोन बिदि थेवबो दाबो इमान मोजां नुबाङा गारि खारबाय थायोलाय नै बोरै हाया दग्रा दग्रि जाजोबदों आरो नै ट्रेक्टर खारबाय थायोलाय गाइस जों ओरैनोसो गिदिंबाय थायोलाय साइकेलजों थेवबो मामाया लिंहरनायखाय थांनोसैथ' दिनै होननानै फैनाय जाबाय आरो सफारि क्लास फैनानै बहुद गोजान फैबाय आरो गोजानथार लाला ओंखायनो बादोंमोनबो आरो आं फैनो दा फैथारनाय जाबाय स' नायबाय थादो लास्टा सिदा नायबाय सिदाय सफारि क्लास हानि लामा मोनदों आरो बेखै जानो थाङो आरो ना मामा लानो दङ आरो बहुद लामा दंबोयो गोजान जासिनो आरो ना एबा खाथि जायो ओंखायनो खाथि जानो फैनाय जाबाय दलं दं आरो बेखिजाय औवानि दलं दोङो नै बे जाबाय स्कुल आरो मानिबा स्कुल मिथिया आरो ना इमानबो आरो जोङो मन्दिरबो दं बेयो फिसाहाय साथि लगायो आरो ना मानसिफोरा शिब मन्दिर दङ नै बेयाव शिब बाबानि मन्दिर दङ नै जिबौआ साथि लगायो आरो ना बेलासे मोनायाव दा फाइनेलि गाइस दा ओंखारबाय दलङा नै बाङाय गोबायानो आरो बायला बायसियानो आरो दलङा नै बेखै जाथांनानै बेयाव बल गेलेयो खोमा ओइ बेयाव खुन्था गायना दं बल फिल्डनि आरो बेबो लामा मोनसे बेखै जाबो थांजायो दा नै साइकेलाव दोनथ'दो नों लाखा होमबा साइकेलखौनो लाखाग्रो साइकेलखौनो लाफाग्रो स' दा थांनोसै आरो ना साइकेलखौ लानानै नै एखै जानो आरो एखै जानो लामाया दा थ'दो बिदिब्लालाय दा माने गाइस दलं गाखोबाय नै थाबायनांगौ जादों आरो दलङाबो गोबाय गिजि नै मावजोबलायनाय आरो खुन्थाफोरा नै बोरै मावलायदों गाइस गिनांगौआनो बेफोर रखम दलङाव गाखोनो लोगोफोर गाइस माने बोरैबा गोलैफ्लांबा आरो ना थांखाबाय सासे दैमायाव बेसे गोथौ नङा ओंखायसो गियानो आरो किसुमान सोरबाफोरा गियानो खोमा माने बहुत गोबावनि नोंसोरनिसो हे हार नै सेन नै फि अरे देवा ये गड़बड़ है बाबा इनि फिनि थुलाय थु बेखौनो लाय मालायनि गारलांनायफोरखौनो लायो नालाय ये बड़ी अच्छी बात कही आप नै दा ब्र माने सिगाङाव आरो माने गाइस ब्र'बो जोंनि गामिनिनो नालाय आंनिनो फंबाय जायो नालाय थेवबो आङो ब्र'बो होनो गेजेर आरो फंबायबो होनो आरो नामबो खारलायो आरो ना जोङो सानैबो ठीक है समरिया स' बेखौ गाज्रि मोना आरो ना नोंथांमोना स' बेजों आंजोंनो गिदिंबाय थाखायो आरो लोगो गैया नालाय रावबो स' दा नै दलङा गारना फैबाय नै दलङा बेनोमोन दा थौबोदो आरो दा माने गाइस दलंखौ गारबोबाय उनफै जाथावबाय दलङा दा जोङो थांगासिनो
बेथिंजायनो थाङो आरो ना मामालानि न'आ आरो बेलेगखै थांबावनोबा आरो बहुद गोजान थांबावनांगौ जायो ओंखायनो जोङो सर्टकाट मारिखादो खाथि जायो थेवबो जों फैनाया थेवबो माने 20 किल'मिटारसो गोजान जायो आरो ना बिराद गोबाव जाबाय माने दा सानाबो नै बेसेनि मोनहैबायानो आरो थारमाने जों थांगासिनो दं आरो दा मामालानाव बेनो आरो ना गामिया बेयावथ' न' खाबाय दं दसं न'ना स्कुल बे जाबाय स्कुल बे जाबाय मन्दिर बेयाव माने फुजा जायो आरो ना खबा जायो आरो बेयाव माराय फुजा लाबो ओरै माबा फुजा जायो फांसनफोर जायो आरो ना नै बेखैबो थांजायो नै बेखै जानो थांनांगौ दा मामालानिया दा माने गाइस मोनफैबायानो गामिया दा माने सिगां माने ओरैनो जोबामोन आरो ना बाहाय असिनाखि जादों आरो जायगाफोरा माइ गायदो दसन बेयाव ओरै माइ गायदो इसोरनियावबो गायदो ओरैनो एरै माइ गायदो आरो गाइस बेयावबो स' फाइनेलि लोगोफोर नै मोनफैबाय लामाया नै बेनो लामाया बेखै जाथांसै नै हाबलांसै दा मामालानि न' मोनहैसिगोनानो बेसे गोजान गैलिया एसे थांबावबानो मोनसिगोन आरो न'खौ मामालानि नै गिदिंलायबाय लामायानो ओजा गिदिंलाय गाइस लामाफोरा बिराद गिदिर जागा आरो ना मामालाना बिराद गिदिरल'सो दा नै मोनफैबाय नै बेनो बिफां गोजाया फाइनेलि गाइस दा नै मामालानि न' मोनफैबाय बेनो आरो मामालानि न'आ दा जों हाबलांनोसै बे जाबाय फोथार बेखै रावबो न' गैलिया नै बेखै जाननिफ्रायनो फैदों आरो दा जों मामालानि न' मोनफैबाय दा हाबोनोसै आरो मामालानि न' स' फाइनेलि गाइस लामाखै ओंखारबोबाय आरो जों खानैजों स' दा दिनै आंनो हरथानाय जासिगोन माने गोजानबो लालाय जोंना लामाया गोजानथारबो लालाय हरथानाय जासिगोन दासो दहाय फैनाय मोना दा आरो मोनफैबाय आरो ना दा माने सानाबो हाबसिगोन नै सानाबो दा हाबसिगोन दा माने जों हरथानाय जासिगोन आरो गाबोन थांफिननोसै फुङावनो आरो ना थाबनो थांनांगोन आरो ना फुङाव थाबनो थांनो खोथादों आरो माइया गोजानबो जायो नालाय ओंखायनो दा थांनांगौ आरो ना नै बेफोरनो आरो जायगाफोरा बरिया आरो ना स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक एन्ड साबस्क्राइब खालामबानो जाबाय स' दा दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाइस टाटा बाय बाय